hastani lukurok ni hamkani bagai ni bai thang ni Scott no yakare Scott ni je rang pusha tongmani arang no public ni samgo prangjak tang ni je nang tini resolution pass khlake siu no chithi abon bising bom hai wan submung nahare nang tini aba decision na tangi hingke ang kami area rogo ani amsai rogo ang guring nei furu kabang ma borok je man thai mania shokte oma hai birman klai tong phiaba tini kabang ma jaga rogo rang nangye bun west khajagi tong phiaba je nangma jago mania ngi tong abon bagi ang wan suka ang agibo escort kini tong phaible ni tini bu tongoi mano tini anan lukro hamjagi song khang lukun bangai samung khaina basa kang kaiba je nangmani manino যেটা লোকরং রিজার্ভ থুম তিনি আং এসকর্ট করিব আং থাংলাই সুখলাই মানো গে অ যে এসকর্ট যে রাং সবাই তংমানে আনি বাগৈ আ এসকর্ট ন সবাই ওই 100 টাকা হিনবো 200 টাকা হিনবো যেটা সবাই জাগি তংমানে আনি বাগৈ এসকর্ট নি বাগৈ অ রাং ন যাহাতে পাবলিক ও রিজার্ভ নাং থুমিনে আ ওয়ান সুগৈ অ লামা নাং সাইনা अबो तो स्कॉट रिजामा तो हास्ते हापंनि बहाते सिरजाबो इनके आ रां तो ताबो रमदि एडिसि नि हापंनि बिसिंगो फायो गाबो बाहायके सम्भव আচ্ছা এডিসি হাপাংনি বাগৈ তো স্টেট নি বত সবাই তংলে হেদা স্টেট নি যে রাং তা আনি বাগৈ সবাই তংলে হ্যাঁ গা রাং ন পাবলিক ইয়াফর নাং থুম যাহাতে আনি বাগৈ ওয়েস্ট খালাই তং রাং ন आं तो खरसा पाब्लिक नि रिप्रेजेंटेटिव जंगजाखा आं तो हाइनो सामखलाय थांनाय आगिबो सिक्युरिटी क्लिन सामखलाय दङ ताबो खलायमान आबो कोन प्रॉब्लम करि जेटा पाब्लिक रं नाङै दङमानि आम्मा एनो से सोमुइ रि तुमिने आनि जे बागै सुबाय दङमानि रां आरो सुबाय दङमिने आं लामान साइना आ जे एक्सपेंडिचर दङमानि आबो ब राजा तै बाहायके इमप्लिमेंट खायै लोकरनि सामं तांजाखा निनि जे स्कटनि आरां नाय नों जे स्कट नाय दंगे आरां न पाब्लिक थिनि अब न सबाय जाका अब बाहायके प्रोसेस अब ब बाहायके जे प्रोसेस ब्रक आनो आनबो एक्स्ट्रा एक्सपेंडिचर खाय दंगो आ एक्सपेंडिचर नो वेस्ट खायवे आ पब्लिक थानि रिजां नां थुं जाहाते ब्रक चिनि लोकरं नांमा जागावो आमानि सगि नां थुं आ लोकरं नांमा जागावो ब्रक माया जारावो आमानि माना नां थुं आमा एकलै ब्रक सुबाय नां थुं अब कासानि रिक्वेस्ट दं बाहायके प्रोसेस में अब जे लोकरं प्रोसेस ऑफिशियल बुं जे प्रोसेस मा प्रोसेस यूज खाय दंगो कताल हापां हायमानि 36 बছर का एडिसि मानमानि याबलो तिनियावबो कायसा ताम नाय ग्रेट डिसिजन लुकरनि फाइसिंथि ब बाहाय मेसेज दंनाय निने एक्चुअली आंगोमन मुसुंगो जों पाब्लिक बागै कक साननबो गांहरकाबा पाब्लिक बागै समखायन गांहरकाबा जेटा पाब्लिक नो रिबुइ माया एबा मानि मायाराव नांमा जरो नुखांगाय रिजायगाराव क्लाइजे दङ बेला खासाव गामि गामियाव बर'फोर गोबां दङ जे दै गोरै लामा गोरै कारेन्ट गोरै स्कुल गोरै आमतेहाराव गोबां जाबा दं केबा अमा हायनो कनसेन्ट्रेट खालायदों थुं जाहाथे जोंनो जे एमडीसी जे ईएम सिनि बागै जे सिकिउरिटी नो माने वान्स यु वी फानो जुगो जेटा मानिनो पाब्लिक नो रिना थुं जेटा बरं नांमानि स्कुल नांगौ दै नांगौ कारेन्ट नांगौ लामा नांगौ अबन कनसेन्ट्रेट खायनो नांगौ बिनि आं कायसा मेसेज दं कायसा सुंनो निनि कन्स्टिट्युएन्सनि बिसिङाव बबाहाय गामिरावबो कारेन्ट थांया को लामा अंगिया को अबहाय नों तो निनि कन्स्टिट्युएन्सि जत जागोन बेरायजाक नों तो सिक्लानि कायसा फान बुनि आनि गामि गोबां लामा अंगिया दं फियाबा बुनिले ताम सानदे पुले आनि नबो गारि हाममांग्रायाको जेटा लामा वनफोर तंफना आनि गामि से गारि हाबि मेको जेटा गोबां इन्सिडेन्ट जाक जिनि गामिरगो जेरावनो स्कुल थामबरगो स्कुटी वे लाम फेबरगो पुगरगो एक्सिडेन्ट नायजाक आनि जिन नंनि बर लुमफुरसे आनि यं खरसे लुमफुरसे आं निसिसे बामै नंनि होइते ख्यात बद सरगत लां गारि ममा बक्सै अमहाय आं कन्डिसन तंग तंगे आं से अमसंगि तंगाय अनि लोकरोते कस्ट तंजाक तं बरना आं दाक्ति न अमहाय ख्लाइजाक तो बिने जिनि हास्ते हापांनि बुखागो बां रिक्वेस्ट खालायने एबा अफिशियली बां बरन रिक्वेस्ट खालायने ते आं जे मानसे एडिसि हापां होइते जे मानथे तमन जिन लोकरन आं बरन तुमिने नों ताबो हापाङै तंगै लोकरकनि आबहायके बियाल बिरमान न बुफ्रो मसगै मान बाहाय वानसो मुगनेने आं तो जे माने तमन न देखलायने न आं लोकरं बागै तै जे चिनि लोकरक सानै तमनि अबन मान खरंनि सुनाय तानि हेंगे आगिनि जे
सरकार नंगै थांमानि जोंनि आमजायरागो स्कुल दंखाय टीचार दंखाय स्कुल करै आसुगि बरजानो करै स्कुलनि जानला काक फेन करै जानलानि काकांगे स्कुलनि बाउन्डारि रगो फुंखि खिजा गोबर खिजा अमते गोबां स्कुल दं गावनो तुक तुक सं अपडेट खै चिनि जेरावनो बर्डनि इन्ट्रेस्ट फुनुगै गोबां सिस्टेम जों चेन्ज